खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। पुलिसआ बलेन्ड बैसोखौ उदां खालामबाय। गारि मटर रेजिस्ट्रेशन खालामनायनि मासुलखौ बारायबाय। बिसायख'थि आय'गआ नैथि सानाव गुबुन गुबुन जिल्लानि थान्दै हानजा आरो राजखान्थि हानजाफोरजों सावरायदों। उरिष्यायाव आसामनि सासे BSF जवाना हां सरथेनानै जिउ गोमादों। सासे काराप्टेड सुबुङा बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि VC जानो हाया बुंदों खोरोमदाव वारि। BTR सोरखारनि रिभल्भिं फान्ड अनसुंथाइ मोनैनि गसाइगाव लाख्रिगुरियाव आइजोफोरा खुद्रिसारदों। पायनियार एकाडेमिया नीट IIT JAM आव क्वालिफाइड जानाय फरायसाफोरखौ बरायदों। रुपहियाव फोरमान बिलाइ गैयै गंबा फार्मासि गलायाव सिल। BUनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्रोम लादु सिंहआ सासे दायनिगिरि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हिन्दु जुब छात्र परिषदनि मिरुनि आफादगिरि बलेन्ड बैसोखौ पुलिसआ उदां खालामबाय। बुधबारखालि हराव लखिमपुर पुलिसआ बलेन्ड बैसोखौ उदां खालामदों। मख'नो गोनांदि लखिमपुरनि SP आनन्द मिश्रजों गोख्रों दान्थे बिदान्थे खालामनायनि थाखाय बुधबारखालि पुलिसआ हिन्दु जुब छात्र परिषदनि मिरुनि आफादगिरि बलेन्ड बैसोखौ हमदोंमोन। बलेन्ड बैसोजों लोगोसे जाकिर हुसेन मुंनि गुबुन सासे सुबुंखौबो पुलिसआ हमदोंमोन। बेनि अनगायैबो लखिमपुर पुलिसआ हिन्दु जुब छात्र परिषदनि जिल्ला आफादगिरि जुगमनि ज्योति दत्त आरो हिन्दु महासंघनि रायजोआरि आफादगिरि जनार्दन देब गासामीखौबो हमदोंमोन। पुलिसनि आखाइनिफ्राय उदां जानानै फैफिननायनि उनाव बलेन्ड बैसोआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जाकिर हुसेन आरो बिनि फिसाज्लाया हिन्दु जुब छात्र परिषदनि बानजायनायाव खुंनाय रोंग'साफोरनि मेलाव थांनानै गाग्लोबफैनो नाजादोंमोन। बेनि अनगायैबो बै सानै बिफा फिसाया HYCPखौबो हुमखि होनानै नंखाय अजद होदोंमोन। ओरैहाय बे जाथायखौ धोरोमारि खालामनो नाङा होननानै खावलायदों SP आनन्द मिश्रआ। रायजोआव सानफ्रोमबो बांनो लादों रांखान्थियारि आंखालनि जेंना। बे समावनो रायजोनि रांखान्थि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो सरकारा गारि मटर रेजिस्ट्रेशन खालामनायनि मासुलखौ बांहोनो थांखि लादों। मख'नो गोनांदि हान्थामेलानि मासुल बारायनायनि थाखाय रायजो सरकारा बिधान सभा जथुमखौबो नेयासै। आसाम मटर भेहिकल टेक्स अर्डिनेन्स 2023 बायदियै दानिफ्राय गोदान गारि बायनाय समाव ग्राहकआ सिगांनिफ्राय बांसिन मासुल होनानै रेजिस्ट्रेशन खालामनो नांगोन। सोरखारा फोसावनाय दानि गोदान रेट बायदियै 3 लाख रांसिमनि खबब्रै साखानि गोदान गारि बायोब्ला 4.5%, 3 लाखनिफ्राय 10 लाख बेसेननि गारिनि थाखाय 7%, 10 लाखनिफ्राय 20 लाख बेसेननि गारिनि थाखाय 10% आरो 20 लाखनिख्रुइ बांसिन बेसेननि गारिनि थाखाय 14% रेजिस्ट्रेशन टेक्स होनांगोन। बेखौ नोजोर होयोब्ला ग्राहकआ 3 लाख बेसेननि गारिनि थाखाय 13,500 रां, 6 लाख बेसेननि गारिनि थाखाय 42,000 रां, 8 लाख बेसेननि गारिनि थाखाय 56,000 रां मासुल होनांगोन। बेबायदिनो खबनै साखानि गारि एबा मटर साइकेलनि रेजिस्ट्रेशन खालामनायनि मासुलखौबो बारायनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला 1 लाख रांसिमनि मटर साइकेलनि थाखाय 6%, 1 लाखनिफ्राय 3 लाख बेसेननि मटर साइकेलनि थाखाय 8% आरो 3 लाखनिख्रुइ बांसिन बेसेननि मटर साइकेल रेजिस्ट्रेशन खालामनायनि थाखाय ग्राहकआ 9% मासुल होनो नांगोन। आसामनि बियाब दाफामनायनि सायाव बिसायख'थि आय'गनि बानबुंथि खोनासंहोनाया दिनै नैथि सान। नैथि साननि हाबाफारि बायदियै दिनै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि श्री श्री माधवदेव सावराय नब्लाङाव दिनै फुंनि 9:30 रिंगानिफ्राय बानबुंथि खोनासंहोनायखौ बिसायख'थि आय'गआ जागायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसायख'थि आय'गआ दिनै गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, सनितपुर आरो करीमगन्ज जिल्लानि थान्दैफोरजों सावरायनानै गावनि बानबुंथि खोनासंहोयो। बेनि उनाव दरं, हाइलाकान्दि, काछार आरो साउथ सालमारा जिल्लानि थान्दैफोरजों सावरायो।
नगाव करीमगंज आरो धुबरी जिल्लानि थान्दै हानजाजोंबो बिसायख'थि आय'गा सावरायदों। बेनि उनाव बेलासे 3:30 रिंगायाव बिसायख'थि आय'गा आसामनि बियाब दाफामनायखौ लानानै गुबुन गुबुन हादरारि आरो ओनसोलनि राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां 19 जुलाइ बुधबारखालि बिसायख'थि आय'गा बिटिआरनि मोनब्रै जिल्ला फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरिजों लोगोसे कामरुप मेट्र', कार्बि आलं, सोनाब कार्बि आलं, डिमा हासाव जिल्लानि थान्दै हानजाफोरजों सावरायदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि गाबोन 21 जुलाइखालि फुंनि 9:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12:30 रिंगासिम श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआवनो तिनसुकिया, धेमाजि, लखिमपुर, डिब्रुगड़, चराइदेव, गलाघाट आरो माजुलि जिल्लानि थान्दै हानजाफोरजों बिसायख'थि आय'गा बियाब दाफामनायनि सायाव सावरायगोन आरो बानबुंथि खोनासंहोगोन। उरिष्यायाव आसामनि सासे BSF जवाना सोमोनांथावै जिउ गोमादों। उरिष्यानि करापुट केम्पआव हां सरथेनानै जिउ गोमादों आसामनि सासे BSF जवाना। बबेखानि उरिष्यायाव हां सरथेनानै जिउ गोमानाय आसामनि BSF जवानखौ चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय काकारागावनि 33 बोसोर बैसोनि गकुल सिन्हा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला BSF जवान गकुल सिन्हाया करापुट केम्पआव गावनि डिउटियाव थानाय समावनो हरखाब हां सरथेनानै रुंसारि जायो। गकुल सिन्हाया नखराव बिफा, बिसि आरो 8 बोसोर बैसोनि सासे फिसाजो दङमोन। 2011 मायथाइयाव साख्रियाव जयेन जादोंमोन गकुल सिन्हाया। ओरैहाय BSFनि 31 नं बेटालियना लाथिख'आव थरथाम गुलि गावनानै जवान गकुल सिन्हाखौ जोबथा बिदाय होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 10 जुलाइखालि झारखन्डनि सियाकियाव थानाय CRPFनि गाहाय मावख'आव तेजपुर पिठाकुवानि प्रान्जल नाथ मुंनि सासे CRPF जवाना गावखौनो फोथैनानै लादोंमोन। प्रान्जल नाथआ गावनि सार्भिस राइफलजोंनो गावनानै गावखौ फोथैनानै लादोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव दिनै फिन सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों एबसुआ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारनानै गोदान VC थिसननांगौनि दाबि खालामनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव दिनै क'क्राझार जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै धरना हाबाफारि लादों। बबेखानि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै सोमावसारनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि VCनि मावख'खौबो थाला लागायनानै होयो होननानै खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनैनि बे धरना हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बुंथिगिरि महरै बाहागो लायो। बबेखानि बे हाबाफारियाव खोरोमदाव औवारीया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै राङारि बेले-बेजे खालामनाय आरो जाख्ल'नायनि रिपर्ट बिहरनायनि बागै गुवारै बिबुंथि लाखिनानै खेंफोरथि होयो। मख'नो गोनांदि गुनगोनां सोलोंथाइ आरो गियाननि गुदियानो मुलुगसोलोंसालियासो। बेनिखायनो मुलुगसोलोंसालिनि गुदियानो काराप्टेडब्ला एबा जाख्ल'नायाव लोब्बा थायोब्ला बेनिफ्राय जों गुनगोनां सोलोंथाइ आरो गियानखौ माबोरै मोनगोन होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे सासे काराप्टेड सुबुङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जानो हाया होननानै खोरोमदाव औवारीया गावनि बिबुंथियाव रोखायै बुंथियो। बिटिआर सोरखारा गावसुंथा हानजा आइजो गौथुमफोरनो खनसेयारि अनसुंथाइ महरै रिभल्भिं फान्ड होनायखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लाख्रिगुरि गामियाव दिनै आर'नाइ अनसुलि आरो जेन्थ'खा बिअनि आइजोफोरा सोरखारनि बेरेखा खुद्रिदों। अजद खालामनाय बायदिब्ला ओनसोलाव गोबां आइजो गावसुंथा गौथुमफोरा 75,000 महरै सोरखारनि अनसुंथाइ मोनदोंब्लाबो लाख्रिगुरि गामिनि गावसुंथा हानजाफ्रा मोनाखै होननानै फोरमायदों। लोगोसे सोरखारनि बिथोन बायदियै गावसुंथा हानजानि मुं फारिलाइ थिसननायाव गामिनिनो प्राइमारि नेहाथारि रहेश्वर बसुमतारिया गामिनि मानसिफ्रा आंखौ नाया, बेनिखायनो आंबो नोंसोरनि थाखाय दाबो जेबो मावा आरो उनावबो मावा होननानै हुमखि होदों होननानै अजद खालामदों। रहेश्वर बसुमतारिनि थाखायनो गोबां बिअफोरखौ सायख'नायाव गालांदों होननानै अजद खालामदों थालांनाय बिअनि आइजोफ्रा। लोगोसे गुबुन गावसुंथा हानजाफोरा जेरै बिटिआर सोरखारनि 75,000 रांखौ मोन्दों, बेबायदिनो थालांनाय लाख्रिगुरि गामिनि आर'नाइ अनसुलि आरो जेन्थ'खा बिअफोराबो मोननांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों।
फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय आरो गोसो बोहोनाय थांखिजों बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पायनियार एकाडेमिया बुधबारखालि 2023 मायथाइयाव पायनियार एकाडेमिनिफ्राय नीट, IIT आरो JEM आव क्वालिफाइड जानाय सा 12 फरायसाफोरखौ बरायो। बरायजानाय फरायसाफोरनि गेजेराव IIT, BTEC आव क्वालिफाइड जानाय कमल बर', नबनीता बसुमतारी, दानसोरां नार्जारी, जोंसार बर', मृत्युंजय बसुमतारी, नीट MBBS आव क्वालिफाइड जानाय हरेन्द्र मुसाहारी, नेपसुन बर', हिरकज्योति बर' आरो JEM MSc आव क्वालिफाइड जानाय सोरांसार बसुमतारी, तनमणि रामसियारी, सोमदोन दैमारी आरो कृष्णा बर'मोनखौ बरायो। बे बरायनाय हाबाफारियावनो एकाडेमिनि गोरायुं मुस्रिमा ब्रिसा बसुमतारीया फरायसाफोरनि उथ्रिसार जानायाव गावनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायो। लोगोसे पायनियार एकाडेमियाव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोराबो कचिंनि खाबुखौ लाफैनो हागोन होननानै बुंथियो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपुहि बाजाराव बुधबारखालि साननि समाव बाक्सा जिल्ला ड्राग्स इन्सपेक्टर ईश्वर हाजरिका आरो जाला रेभिनिउ सार्कल अफिसार अरुणज्योति दासनि दैदेननायाव ड्राग्स इन्सपेक्शन डिपार्टमेन्टनि मोनसे हानजाया पुलिस प्रशासनखौ लोगोआव लाफानानै गुबुन गुबुन फार्मासि गलायाव नायगिदिंदों आरो नायबिजिरदों। मख'नो गोनांदि नायबिजिरनायाव रुपुहि बाजाराव गायसंनाय गंबा फार्मासिनि जेबो रोखोमनि फोरमान बिलाइ गैयैयाव बे फार्मासिफोराव ताला लागायना होनानै सिल मारिनानै होयो। रुपुहि बाजाराव थानाय पुजा मेडिकेल, ओम नमः शिवाय मुंनि बे गंनै फार्मासिजों लोगोसे गुबुन गंथाम मुं गैयै फार्मासिनि हेफाजाबजों बिगुमाया फोरमान बिलाइ गैयालासे मुलि फानबोबाय थादोंमोन। बे माखासे फार्मासियाव नायबिजिरनानै बाक्सा जिल्ला ड्राग्स इन्सपेक्टर आरो जाला रेभिनिउ सार्कल अफिसारा फार्मासिफोरखौ सिल मारिनानै होयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आथिखाल भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंहआ सासे दायनिगिरि सुबुं। गावनि माल माथा एबा मुवा बेसादखौ लानानै आथिखालाव गावनि मावनांगौ हाबाखौ नागारनानै खारखोमानानै दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2019 मायथाइनि 25 फेब्रुवारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबानखौ मोननायनि सिगाङावनो प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंहआ जाख्ल'नाय आरो सोरखारि बाख्रिनि रांखौ हेराफेरि खालामनायनि दायाव जोबथेसालियाव थांनांदोंमोन। बे केसआवनो 2023 मायथाइनि 19 जुलाइ बुधबारखालिसिम बिजिरसालिनिफ्राय जामिन एबा बेल लानानै दङमोन। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव गोदानै बेल पिटिशन होदोंब्लाबो प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंहआ जामिन एबा बेल मोनफिनाखै। बेनिखायनो जोबथेसालियाव थाहैफिननांनो हागौ साननानै गावनि मावनांगौ हाबा एबा डिउटिखौ नागारनानै भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंहआ बहाबा आनज्रायनानै थाहैबाय। दुखुनि बाथ्रा दि बड'लेण्डनि गंसेल' नायल' जाल' मुलुगसोलोंसालिनि थाखाय बै समनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखिया सासे क्रिमिनेल केसआव लोब्बा थानाय दायनिगिरि प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंह बायदिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै थिसनथाइ होदोंमोन। बृहस्पतिबारखालि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंहनि बेबायदि गावनि मावनांगौ हाबाखौ नागारनानै खारखोमानानै थानायखौ सोंखारिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा प्रटेस्ट धरना होयो आरो लोगोसेनो भाइस चेन्सेलरनि मावख'खौ गुबुन गंसे गोदान ताला लागायनानै सिल खालामो। लोगोसेनो जोंनो प्रफेसर लाइस्रोम लाडु सिंह बायदि सासे क्रिमिनेलखौ नाङा आरो गोदान भाइस चेन्सेलर बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दैथाय हरनांगौ एबा थिसनथाइ होनांगौ होननानै दाबि दैखांदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।